गसाइगाव थांसै दा नुगोन र' ब्लगखौ बिराद गोबाव जाबाय गसाइगाव थांनाया माने आं गसाइगाव टाउनाव बेरायफेरखायाखै दिनै फार्स्ट दे दा नायलांबाय थादो ब्लगखौ गारि सनांगौलै दुनियानि लेथ्रा आयु दुगैनोसै ओंखाम जानोसै ब्लड हेलो गाइस गसाइगाव थांनो ओंखारदों जोंहा हाबा जाहैनाय गारि सुगासिनो बेखायनो हाद्रि जाजोबबाय नालाय सानसे सालायबानो जिबायदि हाद्रि जायो गारि गोजा हाबा जानो नागिरदों जोंहा गसाइगावआव दायो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि गोदान ब्लगखौ पुलिसबो होदे एसे जोंलायनायनि पुलिस बाबुसो हाइरडआव गाखोयोबानो बोबाव पुलिस हाइरडआवथ' बारा हाद्रि जानाय नङा आरो गसाइगावजोंसो लामाया माजिथाय धुल धुला जाजोबनो हागौ भिडिअखौ नायनाङाल'ब्रा साबस्क्राइब खालामनांगौ नोंसोर मा साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामना हो साख्रि गैया बाख्रि गैया मा मावनानै जाबावनांगौ जाखो भिभ'इस बायदि खालामना होदो गावना थाबैनो बेखायनो बुरजा नांलाया आरो 5 केजि साबस्क्राइब खालामना होदो नोंसोर साबस्क्राइब खालाम सुबाय डिजाइनरा बे माबा बानायनायनि थोरसि लाबायनाय हाबा जाहैनो 2050 ইয়াত কাইলে মোটামুটি ধনী হয় আৰু না ময়ো খাব লাগিব বাৰা চাইজ নুৱাখै না এইখন 10টা 17 जाबाय आइ नदि मोनदों नै दासो 11टा 17 लासै थांसै लामाफ्राबा माबायदि गसाइगाव साइडनियाबा थांग्रोनोसै आइ नदि मोनदों दासो साब्रागाथा ओरैबायदि लाइटफोरा साइज जाबाय नै मोजां जाबाय किसान माजार फ्लाइअभार आरो बागुरि जाम जालायबाय नै काजलगाव मोनबाय लामायानो जाम ओंखायनो लासै फैनांबाय दाथ' जों साथामल'सो दङ जों दा साथामल' ओमफ्राय बेनिफ्राय सुदारिनिफ्राय आब' ओमफ्राय आब'नि फिसाजो ओमफ्राय बिबोनां फैसिगोन आरो गासै जों साबा जानांसिगोन मोनबाय दा जोंना एकरा सस मावलायथारो आसलसो सुन्दारि गारिया फुरथि जाबाय नै बिब' फैबाय फैनाय ओइ नै जोंना अबाव थांनायदोंलाय गारि भारा दं नोंहा फैसा दंना गैया ये हाथाया सुन्दारि मोनबायलै टाउन फार्स्ट टाइम लै मा बाजार बेलाय स्टाइल बाजार ओइ बेखौथ' दाख्लैसो बेखेवदों ना गोदानसो इयो फार्स्ट टाइम गसाइगाव टाउन मोनफैबाय आरो बैयावनो आरो
थांफिनबायलै रिटार्न खालामफिनबाय जोंहा गसाइगावनिफ्राय जायाखै 2:47 97 किल'मिटार जाखायो न'सिबां नै कारिगाव कमला थाइबाजों 100नो 100 बे स्ट्रबेरिखौ लाबाय आयौ नै इसिबां 200 बिखादोंलै बाजैया फाग्लासो नोंखौ 150नि हरबाय आरो नो स्ट्रबेरि जाग्राया बेनो गोजोनबाय गोजोनबाय हो कमलाखौ नांगोन ना या बियाने स्ट्रबेरि मोननानैसो खुसि दा खुसि जाबाय जि दाम खालि आयौ कारिगाव बैग्रिबो लाबाय दे बेरायनाय ओरैनो लामा बेरायनायल' जाबाय आरो दिनै बाखि जेबो गैला औ दसे हाबलांसै ओरैनो मेंबाय खालि बाम जायोल' थाबाया ये थगायबावबाय थगायदों मा थगायो हाबाना थगायनो बिफिरलै लामाया नै दायबारजों आरो ओंखायनो नोंथ' नायखांबायमोनलै खनसे फैखांबायमोन ना फैबावबाय फट'खौनो खेबजायामोन बे मिथिबाय दासो एसे माबा खालामबाय खोमा बिराद मोजांलै दिनै बोथोरा बेरायनो स्रां गोजानस्रिवनो दुगै ए फैसा होनानै दुगैयाबा जायो ए दुगै फैसा गैयिनि हाबनो मोनासै दा गोलोम बोथोरबा जागौमोन गोलोम बोथोरबासो फैसा गारनानै हाबहैजागौमोन 50 थाखा नांगौ ओरै हाबनो सासेयाव हाबासै फैसा गैयाना बियानैखौल' थिनहरबाय हाबबाय नै खुनुरुखुम दुगैलाय नै दैया खथ्थ' मोजां नोंथांनो गुफुर जागोन ना नोङो गुफुर जागोन नै मानो गबनांगौ गोलोम बोथोरबासो जागौमोनलै हा बयबो गथ'फोरनिसो जेबो गैया दिनै खामानि गैयाना बेखायनो बेरायदों सानसेया ओरैनो थांखासिगोन नालाय मा गयाव दंबायदि मोनो नोंलाय गैयालै बाय थाखा फैसा गैयाना दुगैदो इनि एक्सपिरियेन्स लानो रिलेक्स खालामनो नामा फैसाखौनो दिहुननो हाया आरो बेयाव थांनानै फैसा गारबावदो हटेलाव थाहैबावदो बेयाव मोजां लानो हायो साउना थाबा दुगैगौमोनलां खम मोजां थागौमोन बियो ना बालाबारियाव गारि गाखोबोबाय र' देनां माहाजोन जाबा लानानै थांगोन आं दा बेयावनो बेयावनो नोङो एक्सपिरियेन्स लाथ'दो गवानि बाजेट जाथ'वाखैना माबानि नायदों र' नै खेराइ रिजर्टआव ट्रेन फैदो ट्रेन गाखोनोबा फैद' थ' आगोलाव थ' एसे मा होनो गोदो उन्दैयावथ' जों बिदि गेलेनो मोनखायाखै बेखायनो दा एसे एक्सपिरियेन्सखौ लाफिनसै आरो ना माबायदि मोनो दा ट्रेन गाखोनानै नायनोसै थिं थिं लाय माथो ने दे ओरै नङालै ओरैसो बोनांगौ ओरैसो ट्रेन गाखोनायलै दे नायलांबाय था बाय बाय क'क्राझाराव जों क'क्राझाराव न' गंसे बानायना लायनांसिगोनलै बिदिनो माबानिबाफोर दुखु जाबाय इयाव थानानै टायारनि जायगायाव बेलेग होनसै आरामनो टायारखौनो होनांगौ नामा टायारा ओइ खथ' आराम जिरायग्रा मोजां मोजां कालार होबाय हैलां जानो गोदो उन्दैयावबो जाफेरनो मोनखायाखैना
deh macam rengan ni di berapa bilo ye dia berengan ni dia narang macam rengan cuma asing tu rengan ya awak lihat nak bosa dia guys ni dong mana kujang bay deh fotografer ni Baik ni. Ada ke bila mu kang pula ada dong. Si, sat. Mu kang pula. Kali di ni. Pura. Ang program kan orang office ada ringkih hari babu. Yo hagra gedang-gedang ku banai junang on sabsin jauh. Sendari menfebe, biane menku. Beनिफ्राय थिनहरनोसै थांसिगोन बिसोर गावसोर स्कुटि लाबोखादों आनै माथो फैनो रोंला थांफानोसै नामा जोंजों ए थ' थांफानोसैबाथ' मा मा लादोंलै नै बैग्रि बोरो नों दं नामा इयाव बबेलै खानाय गलायनाय ए ओइ नै गं गोनांलाया बेखेवथि नैबे बेखेवथि नो न'आव वाव थांसिगोन औ नों थांफानो लुगैदोंमोन जोंजों लुगैदोंमोन ओमफ्राय स्कुल दंना ने स्कुल बन्द जाबाथाय जोंनाव थाहैसिगोन आरो बियो ने ओइ बे लोगोजों गेलेनो सानसेल'सै ए दे मोजां फरायनानै दे सिनबारजो लाबाय ओइ दादि लाबाय गारि स्कुटि सिङाव सोबायना इलाय आब' सोना लाबाय खोमा बिसोर थांसिगोन बिनिफ्राय सुन्दारिनिफ्राय ओरैजाय ओरै थांसिगोन मोजांसिनलाय आबैनो मा जिउ लाबोदों हा वाह नि जिउल गोदान सारि स'नो बे गांसेयाव गावनि बिमानोनो फैसा होलायनांगौ होमबा गावनि बिमानोनो फैसा होलायनांगौ गोजांनाया जालालै गोजांबाय अबेखौ लाखो बेखौ लादो आब' लानायखौ डिमापुरनिनो बे जिया बाय बाय आनै बाय गुड इभिनिंसो यस